खुलुमबाय इंराजि गोदान बोसोर 2024 गोदान बोसोरनि मुङाव आङो साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। क'क्राझाराव जानो गोनां थुनलाइयारि फोरबो बेयाव आङो बयखौबो बरायबाय। थुनलाइयारि फोरबो थुनलाइनि गेजेरजों जोङो समाजखौ सिबिनो हायो। थुनलाइनि गेजेरजों जोङो गावनि गोसोआव थाखुमानानै थानाय गोहोखौ जोङो जौगाहोनो हायो। बे थुनलाइयारि फोरबोआ मोनसे गेदेरथार प्लेटफर्म। बे प्लेटफर्मखौ साफ्रोमबो फरायसुला फरायसुलि बिथांमोनहा लानांगौ। खाबुखौ जोङो गावनो सोरजिनानै लानांगौ। थुनलाइ फोरबोआव फैयोब्ला जोङो जोंनि गेदेमाफोरखौ सिबिनाय जागोन। गावनि सिनायथिखौ जोङो गायसननो हागोन। थुनलाइनि गेजेरजों जोङो जोंनि मोजां मोननाय थुनलाइनि फारसे मोजां मोननाय बेखौ जोङो जौगाहोनो हागोन। थुनलाइखौ सिबियोब्ला जोङो जोंनि समाजखौनो सिबिनाय जागोन। थुनलाइनि गेजेरजों जोङो जोंनि गेदेमाफोर जाय बिथांमोनहा जोंखौ लामा दिन्थिलांदों थुनलाइ फोथाराव बिथांमोनखौ जोङो सिबिनाय जागोन। लोगोसे थुनलाइ सोरजिनानै जोङो गेदेमाफोरखौ जोङो सिबिनो हायो। जोङो खाबुखौ दा नागिर, खाबुखौ जोङो नेबाय दाथा, जोङो गावनो गाव सोरजिनानै लानांगौ। बिटिआर सोरखारा मोनसे गेदेरथार खाबु होदों जोंनि थाखाय फरायसाफोरनि थाखाय थुनलाइ सोरजिनो। थुनलाइनि गेजेरजों जोङो साफ्रोमबो गावनि बे बिरबायनाय गोसोखौ हमथानो हायो। जोङो खन्थाइ सोरजिनो हायो, थुनलाइ सोरजिनो हायो, जारिमिन सुजुनो हायो, जोङो मेथाइ सुजुनो हायो थुनलाइनि गेजेरजों। आरो बेनिखायनो आङो साफ्रोमखौबो बे थुनलाइयारि फोरबो बेयाव साफ्रोमखौबो आं बरायबाय। गोजोन्थों। सेरफांगुरि बाजार सुरुमा माग बिहु दामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा 11 जानुवारिनिफ्राय 31 जानुवारिसिम माग बिहु दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमाव खुंफुंजानाय माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै इस्युड गिफ्ट हरफानाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8135872656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।